रायजोफोर जोंनि गेजेराव दंफैयो दिनै हांख्रायनानै लाबोजानाय आर्टिस्ट सामथाइ खिखंखा बिथाङा दा नोंसोरनि गेजेराव माइकेल जेक्सननि बायदि तामाम बरिया मोसानानै देखायगोन थ' बिथांखौ दिनैनि बे बैसागु बिदाय फोरबो आफादनिफ्राय गोसो गैयाब्लाबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय बोरो आर'नाइजों बरायला नांलायला खोमालै दा मोसानायावसो डिस्टार्ब जागोन दा थांनाय समाव बिहु फालि गांसेसो हरगोन दे। बराय जाबासो एसे मोजां मोनगौमोनलां गोदना लाथ'थ'खौ नुवाखै दे मोसादोल'लै जेबो नंला। ओमफ्राय सासे सिख्ला नांफागोन ना नङाबा फिलिंस फैनाय नङा मोसानो रोंनाय नङा। सिख्ला इमारजेन्सि दा सोरखौ मोननांगौ जाखो रायजोफोर बिथां सामथाइ खिखंखाया गावजों लोगोसे सासे सिख्ला मोसाफाजानो लुबैदों बेखायनो अडियन्सनिफ्राय सासे सिख्ला मोसाफैगोन होननानै आं खावलायबाय। फै सिख्लाफोर सासे फै जेबो नङा लाजिनाङा। आंनो मोसाफागोन दे आदा सामथाइजों। गुड बरिया अभी तो डाबल इंटरेस्ट हो जाएगा। अ यस माइसि मोजां सिख्लालै। दे आदा मेथाइखौ दामनो हरदो। ओइ मेथाइया लागायना हो फुल भलिउम। ओइ कुकुर साला लाजिया नोङो हिनजाव थाखाना मालाय सिख्लाजों मोसाफानो। ए जाखांफैलायबायलै बेहा मानिबा मोसाथ'नो नागिराखै दा नोंल' मोसानो मोनो नामा सिख्लाजों जोंबोथ' मोसानांगोन ना। आरे आं दा स्पेसियेल मोसाग्रोनो नागिरदों दा नोंसोर मोसाबाय थाबानो जाबाय डिस्टार्ब थां थां बिदिसो जाया नों साइस गैयि मानसियानो सिख्लाजों मोसाफानो मोनदोंबा जोंलाय आरो एक्टर साइससो नोंसोरथ' मा बाहेरावबो अपमान बेयावबो अपमान दा डिस्टार्ब जोख्लायरनो थानो। हे रुको जरा सबर करो जोंबोथ' सन्देरफानो हागोन ना मोसानायाव। ए जालालै बिसोरजों दिनैबा हले मोसानो लुबैदोंमोनलै आंबो स्टेजाव मोसाफेराखै। अ हिरि एरखमबाथ' आंबो मोसाफानो हागोन द'ज नोंसोरजों एखेलगे। ए सेसलि रायजोफोर सामथाइया दुएल सं मोसानो नागिरनाया दानिया ग्रुप डेन्स जासिगोन ग्रुप डेन्स। नोंसोरथ' आंखौ सिख्लाजों मोसानो नागिरनायखाय मेगन सानानैसो बारसोम फैलाबायखो ना माखो बेबादिखौनो सानना लादो। नों मोसानो हायोबा जों मानो मोसानो हाया। मोसालाबा थांफिननोसै आं आदामोन। ए र' मोसागोन र' इदि नङा। ओइ अपारेटर दामना होदो उफाय गैला लाब्राबाबो जलबाबो फ्रायबाबो मोसानांसिगोन आगाव एखेलगे ज' जाजाय ज'। दुफां बोथोर सान्दुं गोसा दंफां सेरा आंनि थाखाय मोखां सोना हाथाय रिजि मिनि हरनाय मानि थाखायनो लादा मानि थाखायनो दुफां बोथोर सान्दुं गोसा दंफां सेरा। मा जाखो खारला नामा गारिया गैला थावानो जोब्बाय रखरा सेस दानाबा खाय दिले घन्टा बा माखसे दहायनो तावसोनो फैसा खांलायनाया माथो मुरा जाखो सुवासोनि नामा। ओइ फैसा खांनायखौ गार्लफ्रेन्डनो रिसार्ज सोना हरनानै सोनायानो जायासैलै नोमा थैदो दाना थाव सोनो गोनां फैसाखौ मानो गार्लफ्रेन्डनो रिसार्ज सोना हरनांगौ देलाय। ओइ दा बैसागु मोसानायाव प्राइज मोनखागोन होननानै बाहायथ'दोंमोनलां मस्थ' बुरबक रखम खालामो जाम्बा तांसियान तां बुयाके केंगे बेङै रखमबा मिदिगोना नारदो दाना फाग्ला जाद' एथ' गोजान लामा दंबो न'सिम नारनाय नामा होमबालाय दालाय माथो खालामनो औदो मुवाबाफोर ससे थांनानै हिरि गामिफोरावनो थाहैलाबायनोसै। ओमफ्राय गारियाबोथ' भारासो दाथ' लांनोबो हाला मानोबो हाला थ' बबाफोर गामिफोराव थाहैलाबायनानै गाबोन थाव लाबोनानै लांनोसै। आयु बाला बिखिनियावथ' मोदाय ओंखार होनना खोनादोंमोनलां। ओइ आं मिथिखानानैथ' नोंसोरखौ गिगोनानै खोथालायाखैमोन आरो बुंना होलायबाय सालायो ए मेक्से मोदाय ओंखार मारो नामा खसा खोथाखौ बुंनायखौसो बयाखै गियाङोले खोनादोंसोलै आंबो टाइमाबो नै थाग थिग 12ता जाबाय माखासे आं बयाखै गिनाय मोनबाय दे टाइमथ' अखाब्रैबो गारियावनो हर थानोसै खोमालै टेन्टावला बायनानै माथो बुङो गारियाव हर थानानै गारिनि थिखांलांजानो ओइ आंहा हासुखानानै प्लास्टिकआव हासुदैखौ सोना लाखानोसै खोमालै मोदाया ओंखारबानो हासुदैजों सारना होगोन बाला। ओमफ्राय जोंहा दा मा जागोन नोंनि हासुदैखौ जों सारना नांगौ जोंथ' दा हासुनो ओंखाराखैना बेसर सामब्राम गुफुर आलौ हासिब खाथिफोरखौ नोंसोर थांबा दाबसेयाव लाखानांगौमोनलै साला हरदियाव थांनाय नोंसोरजों सेसलि थौ मा जायगा थांसै टसबो गैयिजों आरो बै ससेयाथ' हाग्रा गुदु गोजाखा जाबायलै।
होद लामाया बेनोमोन जानो नंगौब्रा बेनोथ' आरो लामायालाय बे नङालै लामाया आं बेखौ नङा बायदि मोनथारदों दा मेक्सआ जाबाय दानाबो आंथ' एख' पाता मोनाखै मुवा मुथिं लाबोदो जोंखौ मोदायासो बेलेग लामाथिं दोबथिंबोबाय नामालाय बेनोलै लामाया मोसौ जानला मेला दाबुं आंथ' माबा लामाथिं फैनाय बायदि मोनासिनो माबा हाग्राथिंसो फैनाय बायदि मोनबाय थाबाय बुरबक नेसनेल हाइवेखौ नुवाखै नामा नोङो बेनोथ' लामाया नुवाखै 4 लाइन बावसो 4 लाइन आंनासो मेगना जाला नामाब्रा मिथिगोन आंथ' लामाथिंबो फैबाय थानाय मोनदो हाग्राथिंबो फैबाय थानाय मोनदो मेक्सा नोंसोर एसे हुसाव फैलाय एसे हुस लालाय एसे थाल लालाय जोंखौ मोदायासो दोबथिंनाय बायदि मोनबायलां नंगौना नङाब्रा आंथ' लामाथिंसो फैबाय थानाय मोनदोंलै दाहालागि मैनागुरि गामि मोननांसिगौमोनथ' एथ' गोजान थाबायबोबाय जोङो आन्दाज मोनदों ना रायजोफोर स्रां स्रां सोरांनाय रखमसो मोनबाय दख' आंलाय इयावलाय होद नोंमारगौलै जों हाग्राथिंसो फैगासिनो दसेनो मा स्रां दसेनो खोमसि गिजोबायलां नंगौना नङा आंलाय माथो दाबो हाइरड बायदिसो मोनगासिनो जाम्बायलाय नै सोरनिबा न' बहा थायथ'नोसैलै होनबालाय बेयावनो मेक्सा बयाके गिजोबनाय मोनबाय आङो मिथिगोना खारदों माथो मोदायानो बर'सो रायलायबावलायदों जोंनो नोंसोरखौ दोबथिङै बेसिम लाबोदों आङो सानखादोंमोन आनो इदि जोङो मोदायजों दोबथिं जागासिनो होननानै हासुद लानानै सारलादोलै हासुनानै प्लास्टिकआव लाखानायखौनो आथुजोंनो बावगारबायना तारिखा बेलि हासुब्रबनानैबो सारना हरदों साला हासुनो ओंखारबा हासुब्रबनो हायो नामा जोंनाव हासुबाबो खिलाबाबो जोंनाव बाबा आरो मोदायफोर जोंखौ थांनो होदोलै जोङो ओरै रावनोबो हैनाय खालामाखै नङा इदि जोङो बैसागु फांसन नायनासो फैदोंमोन मिथिगोना फांसन नायनायजों जोंहा मा फाराग जों नोंसोरखौ दिन एरैनो हगारा मोदायानो मावसि थां माथां ओमफ्राय नोंसोरलाय बोरै बर' रायलायनो रोंखोब्रा मोदायानो सामब्रामफोरनोसो साला मोदायजों रायलायनो थांना खारगौ फागो हाय मेथो खारजोबलांबाय इसोरो खारनो लामानोबो नायसन सुवादफोरा मुलाबानो खारजोबलांबाय दखल इसोरो बेदरनि बैया बहा खारनो खारगोन अभी तो पिक्चर बाकी है